जोङो दिनैयो जे जोंनि नबदिहिरा श्री श्री गणेश फुजा बे फोरबो फालियै फालियै दिनै जोङो 50थि बोसोराव आगान सुरबाय। बे 50थि बोसोरनि जि सनाथि मायथाइ जों फालिथाय जों खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे जोंनि थाखाय जोबोद माने जोङो खस्थ'नि गेजेरजों मोगा मोगि जानो गोनां जादों। दा जोङो नै दिनै फैयै फैयै नै दिनैयो जि हाबाफारि लादोंमोन जोंनि नबदिहिरा रैसुमै महिला समिति बिथांमोनखौ लानानै जों दिनै साफाय खामानि खालामखांबाय अलरेडि। दा जोङो नैबे जोंहा गोदानै जि नबदिहिरा श्री श्री गणेश मन्दिर नैबेखौ लुफुंनो थांगासिनो दं। नै दिनै जोङो दा मोनाबिलियाव बिनि लुफुंनाय हाबाफारि बेखौ जों कमप्लिट खालामगोन। बिनिनो गाबोनो एबा गल्डेन जुबलि खुंफुंनायनि सिगां सिगां जोङो 11 तारिख एबा गाबोननि फुंबिलि समाव बै गोदान मन्दिरखौ लागोन। बेजों लोगोसे देग्लायो जोङो जोंनि नैबे श्री श्री गणेश मन्दिराव गोदानै मुसुखा सोगोन। दा बिनिनो हाबाफारि हिसाबै जोंहा गाबोन गोदान मन्दिर लानायजों लोगोसे जोंनि नैबे गणेश जि मुर्ति बेहाय जोङो जिउ सोनाय नैबे हाबाफारि दं, जायखौ प्राण प्रतिष्ठा होननानै बुङो। दा बिनि हाबाफारियाव जोङो बेखेवगिरि हिसाबै जोङो जोंनि नै 63 नं सापागुरि समस्तिनि मानव गेदेर MLA एबा आथिखालाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म सारखौ जोङो लिंदों। बिथाङा खोथा होबाय गाबोननि फुंबिलि समाव बिथाङा जोंनि नैबे नबदिहिरानि जि गोदानै लुफुंजानाय गणेश मन्दिर नैबे मन्दिरखौ बिथाङा गावनि आखाइजोंनो जोंनो बेखेवनानै होलांगोन। मा मा हाबा गाबोननि दिनाव जोंनि हाबाफारि हिसाबै गोदान मन्दिर लानाय लोगोसे जोङो बामोन सासे हांख्रायदों। फुंबिलि समावनो जोङो मुसुखा सोनानै मुसुखायाव जिउ होनाय एबा जिउ सोनाय। बेजों लोगोसेनो जोङो मन्दिर बेखेवनायनि सिगां सिगां जों फुंबिलियाव जोंनि ओनसोलनि महिला समिति आरो जोंनि गामि जौगा आफादनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै गाबोन जोङो फुंबिलि समाव दोलै नोगोरै दै खावनाय मोनसे हाबाफारि दं। मुसुखाखौ थुखैनाय आरो मन्दिर फोथारस्रांनाय बे हाबाफारिखौ जों गाबोननि दिनाव लानाय जादों। जौस्राङाव मा मा हाबाफारि लादों? जौस्राङाव जोंना सेथि हाबाफारि एबा 13 तारिखनिफ्राय जोंनि जि सनाथि फोरबो फालिथाय बेयो फुल फ्लेजेड 13 तारिखनिफ्राय जागायगोन, 19 तारिखआव जोबगोन। जोंनि सिगां 13 तारिखनि जि मोनाबिलि जि प्रग्राम बे जाहैबाय हारिमु मोनाबिलि एबा मेथाइ खननाय नङा सरि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। नेक्स्ट 14 तारिखै मेथाइ खननाय बादायलायनाय हाबाफारि। बेजों लोगोसे माखासे मोसाखावरिफोर दङ। जोंहा गामि गंफ्रोमबो सुपानि आइजो बिथांमोना बे जौस्राङाव मोसानाय दिन्थिफुंगोन आरो देंखोगिरिफोरा बाहागो लाफैयो। देंखोगिरि हिसाबै जोंहा फेमास जोंनि नैबे बिथाङा कलकातानि बाखि, नाथाय बिथाङा मुम्बाइआव थायो होननानै जों खोनादों। पिउ बेनार्जी बिथाङा 16 तारिखनि मोनाबिलि हारिमु मोनाबिलि जोंनि नैबे हारिमु मोनाबिलि माबायाव प्रग्रामाव नुजाथिफैगोन। जिहेथु गोबाव सम फुजा खुंनायाव माबा मोनसे जुदि समाजारि बेरेखा जौ जुवा माबा मोनसे जुदि थासारि जायोब्ला नोंथांमोना मा खालामगोन? बेनि रेसपन्सिबिलिटि बिनि सायाव जोङो अलरेडि नै मैयानि मोनाबिलि समाव आरो मैया फुंनि समाव जोङो माखासे मावसोम दालाय आफादनि सोद्रोमा बिथांमोनजों सावरायनाय जादों। लोगोसे जोंनि गामि नबदिहिरा गामि जौगा आफादनि आफादगिरि बिथांनि खावलायनाय लेखा जों मोनाबिलियाव गासैबो सुपानि 16टा सुपानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लानानै जों सावरायनाय जादों। जाहाथे जोंनि नैबे खुंफुंलांनो गोनां जे सनाथि मायथाइ फालिथाय नैबेयाव जाहाथे जेबो बिशृंखल जाया एबा गाज्रि थासारिजों जों मोगा मोगि जानो नाङा। गासैखौबो जों खावलायदों जाहाथे जोंनि साफ्रोमबो खुंफुं आफादनि जौगा आफादनि साफ्रोमबो मावसोम दालाय आफादनि सोद्रोमा बिथांमोनखौ थिग रोखोमै नोजोर होनो आरो मोजां बेबहारै जोङो गासैबो मेलाव नुजाथिफैनाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मोजां बेबहार खालामलांनो थाखाय जों खावलायदों। जाहाथे जोंनि गेजेराव गाज्रि थासारिया नुजाथिफैया। जों जुदि मोजां बेबहार खालामोब्लानो बाहेरानि जि आलासि बा बाहेरनिफ्राय जाय बिथांमोना मेला नायनो फैगोन बिथांमोनाबो जोंनि नैबे बेबहारावनो हयथ' गोरोबलांफागोन आरो जोंनि जि डिसिप्लिन बेहायबो बिथांमोनाबो मेनटेन खालामलांफागोन होनना सानदों। फुजासालि हिसाबै जोंहा गिबियावनो नैबे मिना बाजार दङ आरो ट्रेड एक्सप' दङ। बेजों लोगोसे जोङो सुपार बाम्पार दङ। बेजों लोगोसे माखासे स्टेसनारि दखान दङ आरो नांगौ रोखोमनि जोङो माखासे बेहाय नुथायफोर लाबोदों आरो रायजोफोरनि थाखाय।
दा बेखिनियानो जोंहा 13 तारिखनि थिग मोनाबिलि एबा बेलासिनि 4 बाजिनिफ्राय 7 रिंगासिम क'क्राझार बिसमुरिनि रंजालि हारिमु हान्जा दङ। बेजों लोगोसे जोंनि गामिनि माखासे आइजोफोरनि मोसानाय दिन्थिफुंनाय नुनो मोनगोन। बेजों लोगोसे जोंहा हाबाफारि बायदिहाय दं सानफ्रामबो 19 तारिखसिम जोङो बुंनो थाङोब्ला जोंहा उदालगुरिनिफ्राय बिथां फुकन मेथाइ खनगिरि जोंनि बर'नि गेजेराव आरो आसामनि गेजेरावनो बिथाङा मुंदांखा, बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन। बेजों लोगोसे जोंहा गसाइगावनिफ्राय प्रबिन ब्रह्म बिथां नुजाथिफैगोन आरो गुवाहाटीनिफ्राय निकिता बर' आरो बेजों लोगोसे जोंहा मोसाखावरि हिसाबै तामुलपुरनि प्राण पिनेटि डान्स ग्रुप आरो चिरांनि मोनसे ग्रुप दङ, आं बेखौ गोसोआव गैया। बेजों लोगोसे जोंहा रुपहिनिफ्राय बिश्वजित डान्स ग्रुप दङ, केसि मिउजिक स्कुलनिफ्राय ग्रुप डान्स दङ, अनसलिनिफ्राय मोनसे ग्रुप डान्स दङ। बेजों लोगोसे जोंहा नैबे जोंनि खाथियावनो थानाय भुटान हादोरनि मोनसे ग्रुप डान्स दङ। लोगोसे जोंहा नै जोंनि खाथियावनो एबा जोंनि नबदिहिरानिनो गोजाम दिहिरा निकासिनि खाथियाव थानाय दुमनियाव आदिबासि ग्रुप डान्स दङ, नेपालि ग्रुप डान्स दङ जोंनि गोजाम दिहिरानि। बिथांमोना जोंनि नैबे 7 साननि जि हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोना जोंनि गेजेराव दिन्थिफुंफैगोन। जोङो दिनै नबदिहिरा रैसुमै महिला समितिनिफ्राय जोङो दिनै जोंनि बे फुजासालिखौ साफाय खालामनायनि थाखाय जोङो दिनै लाहार फाहार खालामबाय आरो जोंहा इतिमध्य जोंहा साफाय खामानिया जोब्बाय आरो गाबोनो जोंहा बे जोंनि गणेश मन्दिरखौ गाबोनो मुखुलि खालामगोन। बेयाव जोंहा माखासे हाबाफारि दं आरो गासैबो जोंनि आइजोफोरानो नुजाफैखागोन। बेयाव जोङो गाबोनो जोंहा बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय जोंहा 3 नं सापागुरिनिफ्राय MLA जोंहा बिथां मन्त्रि इउजि ब्रह्मआ बेखौनो फैगोन। बेखिनियानो दिनैनि साफाय अभियानावथ' जोंहा आइजोफोरा 250नि बारा बाहागो लाफैदों। मोनबेसे गटनि? बेयाव जोंहा 26टा गट दं आरो इनिफ्राय किसुमान गटआव गैथ'वा, बिथांमोनाबो फैदों जोंनि दिहिरानिफ्राय नबदिहिरानिफ्राय। बेखिनियानो। माबायदि मदद होनो सानो बे गल्डेन जुबलिखौ? जोङो गल्डेन जुबलिखौ जोङो गासै नबदिहिरानि गासै रायजो राजाफोरानो मदद होनायनि थाखाय थागथियारि जाना दंखायो आरो होबायबो दङ। जिखिनि जोङो जोंनि गामि ओनसोलनिफ्राय न'खर न'खर माबा एसे दानारि खांनाय बेफोरखौबो जोङो मोनजोबनाय नुदों आरो मोनदोंबो। बेनिफ्राय दा मददखौथ' गासै रायजोआनो होबाय। जोङो जौ जुवानि आड्डाखौथ' हागौमानि जोङो खमैनो माबादों आरो हायोबा जोङो नायनोसै बेसेबां मा खालामनो हायो, खिन्थु जोङो बन्द'खौनो खालामनो होननानै सानदों।